खुलुमबाय। आङो गासिबो रायजो राजाफोरखौ दिनै जिहेतु फोसावदों जे हाबाफारि बे जोबथा हाबाफारिनिफ्राय आं खावलायहरदों फैगौ 9 थारिखआव जानो गोनां जोंनि जे बिसायख'थिनि भट होनाय दिन बे दिनखालि गासिबो रायजो राजाफोरखौ आङो खावलायनो लुबैदों नोंथांमोना जोंनि क'क्राझार समस्तिनि जौगानायनि थाखाय बिटिआर एकर्डखौ मावफुंनायनि थाखाय आरो गोजोन थासारि गायसननांगौनि थाखाय नोंथांमोना जाहाथे इउपिपिएलनि बिजाथि आंनो क'क्राझार समस्तियाव भट होनानै जाहाथे देरहासार खालामो बिनि थाखाय आं बयखौबो गुरैयै खावलायहरदों। मानोना इउपिपिएलआ दिनै बाहाय गोजोन थासारि गायसननायजों लोगोसे बिटिआर एकर्डनि जे गोरोबथानि जे दफाफोर दङ बे दफाफोरखौ मावफुंथारनांगौ। दिनै दफाफ्रा माखासे मावफुंजाबाय आरो माखासे मावफुंजानांगौ दं। बेनिखायनो जोङो आसाम एसेमब्लियाव थांनानै जाहाथे आद्रा थानाय जि दफाफोर दङ बे दफाफोरखौ मावफुंनायाव जाहाथे जों मैखोम रल लानो हायो बिनि थाखाय आङो रायजो राजाफोरखौ खावलायदों नोंथांमोना बयबो बुजिनानै दिनैनि जोंनि थासारिफोरखौ नायजोबनानै नोंथांमोना जाहाथे थि मोनसे जेन' थांखि लायो आरो फैगौ 9 थारिखआव जाहाथे ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै आंखौ देरहासार खालामो बिनि थाखाय आं बयखौबो गंग्लायै खावलायहरदों।